गिबि गिबियावनो रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि आफादगिरि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोबाय। बग्राजोलि बियाब, बे बियाबनिनो खुंगा दाइनथि थाम बोसोरारि जथुम्मा, लोगोसे आरो रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो बे समनिनो बे हाबाफारिनो दिनै लाइमोन आरो माइनाव आफाद हग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुम बिथांमोननि गेवलां मेल, बे गेवलां मेलनि बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैनो हानानै खुब गोजोननाय मोन्दों। मानोना दिनै सिगाङावनो जोङो साबायखर बावनांगोन बे अरनबारिखौ एवस्रांनानै जायफोर बिथांमोना गामि गायसननानै बाथौ धोरोम समाज बेबस्थाफोरखौ जौगानाय आरो बाथौ धोरोमनि गेजेरजोंनो मुलुगाव गावखौ गायसननो बा बर' हारिखौ सिनायथि होनायनि जाय बिथांमोना सिन्था चर्चा खालामनानै अरनबारिखौ एवस्रांनानै गामि गायसनफैबाय, जायफोर बिथांमोना रुंसारि जालांबाय आरो जायफोर बिथांमोना थांनानै दङ, बिथांमोननिसिम गिबियावनो आङो लाइमोन आफादनि जानानै धोरोमारि खुलुमनायखौ बावग्रोदों। आरो बावहाय जोङो लाइमोन आफादनि जानानै खुब गोजोननाय मोन्दों। बिथांमोना धोरोमारि थुनलाइ जौगानायनि मोनसे बिथिंखौ लानानै धोरोमारि थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि बे बिथिंखौ लानो हादों। दा जोङो बुंनो हायो मा, धोरोमनि गेजेरजों गावनि जिउखौ दाफुंनो हायो, जे जोंनि सिजौआरि गियाननि गेजेरजों लाइमोननि जिउखौ दाफुंनो हायो। जायफोर लाइमोन बिथांमोनखौ जोङो धोरोमारिनि गियान गैया बा सिजौआरिनि गियान गैया, जोङो बिथांमोननि जिउखौ जोङो सिलिंखारबो जानाय नुदों। जेरै जोङो ड्राग्स जानाय बा निसा बुस्थुफोरखौ लानानै आनज्रायलांबाय थानाय, बेफोरबायदि मोनसे बिथिंखौ जोङो नोजोर होयोब्ला नुनो मोनो, जायफोर लाइमोनफ्रा बा जायफोर सुबुंफ्रा धोरोमजों खाथि सोमोन्दो गैया, बे बिथांमोनानो बेबायदि जौ निसा बायदि लानायनि बिथिंजों थांनानै जिउखौ, न'खरखौ, समाजखौ फोजोबस्रांनायनि मोनसे बिथिङाव जों नुनो मोन्दों। दा बेनिखायनो जोङो बे समाव जोंनिफ्राय खावलायगोन मा, जे धोरोमारिनि मोनसे सावरायनाय आयदा हाबाफारिफ्राव गासिबो लाइमोन बिथांमोना फैनानै बाहागो लाफैनांगौ, जोंनि बाथौ सिबियारिफ्रा फैनानै बाहागो लाफैनांगौ आरो जोंनि बाथौ धोरोमखौ जौगानायनि हाबा मावनांगौ, समाज जौगानायनि हाबाफारिखौ मावनांगौ। आं गासैखौबो बड'लेण्ड बुब्लि रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय साबायखर बावनाय थाबाय। दा हुग्राजुलि बियाब दुलाराय बाथौ गौथुमा सानथामनि हाबाफारि लानानै मोनसे रुफाथि मायथाइ फोरबो खुंनाय हाबाफारि जागासिनो दङ। बेयो मैयानिफ्राय दिनै नैथि खेब जाबाय आरो बे हाबाफारिया गाबोनसिम थागोन, गाबोन गेवलां मेल। दा बे समाव जोंहा सोलिगासिनो दङ। बे समाव जोंहा दिनै फुंनिफ्राय गोबां हाबाफारि, जेरैहाय गोथै सि बावनाय, फिरफिला बिरहोनाय, बिब्दिनो बान्था राननाय, बिदिनो जोंहा बिसिम्बि बेखेवनाय, गोबां हाबाफारि लानानै दिनै दा बे हाबाफारिया जागासिनो दङ। लोगोसे 11:30निफ्राय जोंहा गेवलां मेल जागोन। लाइमोन आरो माइनावनि जोंहा दासान्दि जोंनि गेजेराव आलासि बिथांमोना सफैनानै दङ। बे मेहेरगोनां बे हाबाफारियाव गोबां खाथि खालानि रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों। माने लामा सामा सौसिख' हायै दिनैनि बे हाबाफारिया मेहेरगोनां जादों। आरो आं खावलायनो सानो, बे हाबाफारियाव मोनाजासिम बयबो लैहोर लैहोर फैगोन, आं बेखौ आसा फारिदों आरो मिजिंथिनाय थादों। लोगोसे गाबोननि खुंनो लानाय बे गेवलां मेल, बेबो मोजाङै मोजां जाफुंलांगोन होननानै आङो आंनि आरसिनि आफादगिरि जानानै बेखौ खावलायदों। बयबो माने बेवहाय बाहागो लागोन आरो जोंनि बेवहाय सफैनो गोनां गाहाय गाहाय आलासि बिथांमोनाबो सफैजोबगोना रोखा जाखाजोब्बाय। आं बेखिनिखौ दिनै बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोननिसिम आं बेखौ फोरमायनाय जादों। दिनै हग्राजुलि बियाबनि जि बोसोर जुबलि सेलिब्रेसन, नोंथाङा बाहागो लाफैबाय, बेनि गेजेरजों नोंथाङा मा मेसेज होगोन? बेखौ मोनसे जोंगा मागा हाबाफारि होननानै साननानै लानांगोन। मानोना 2000 मायथाइयाव गायसनजानाय हाग्राजुलि बियाबा दिनै फैयै फैयै 25 बोसोराव आगान होबाय। बिथांमोना रुफाथि मायथाइखौ गाजा गोमजायै खुंदों आरो बेयावनो लाइमोन आरो माइनावनि गेवलां मेलाव आंखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोनायाव ओरैबायदि गोजोननाय मोनदों। बियो 25 बोसोराव जि थांखिखौ लानानै बिथांमोना गायसनदोंमोन, बेयाव दिनै लैहोर लैहोर फैनाया बेखौनो फोरमायदों जे बियो मोनसे हाग्राजुलि बियाबनि देरहासारनायनि मोनसे बिदिन्थि। जेराव जोङो गोदो फैयोब्ला बे हालामाव नुयोमोन बिफां लाइफांजों बुंफबनाय, आन्डार डेभेलप, जौगाखांनो हायै, जिराब जिथाब गाननाय जोमनायखौ थानाय। जोङो नुनो मोनदोंमोन। नाथाय बेयाव फैनानै ओरैबायदि नुदों जे माइनावानो जा, गागिफोरानो जा, लाइमोनफोरानो जा, ओरैबायदि खौसेथि बाहागो लादों। माने बिथांमोननि मोखांखौ नायोब्लानो नुदों जे बे हालामा गोबां जौगासारनाय आरो बिनि गेजेरजोंनो बे हालामनि राव, थुनलाइ, धोरोम, आसार खान्थि गासिबो थांनानै थागोन। आरो बे बिथिंजोंनो, बे आसार खान्थिजोंनो बे हालामा जिहेथु प्रिथिबियाव जे बर' सुबुंफोर दङ, मुलुगाव जे बर' धोरोम दङ, बाथौ धोरोम दङ, बेखौ बिथांमोना लाखिलांनो हागोन आरो देरहासार जालांनो हागोन। बे बिदिन्थिखौ, बे नोजोरखौ नुनो मोनदों। खाना फोथायनायनि सायाव आथिखालाव मा थासारि दङ? सिगांनि बायदिनो सोलिगासिनो ना फोसाबनाय फैबाय बेनि सायाव? मोनसे समाव आङो सनितपुर जिल्ला लाइमोन आफादनि आफादगिरिमोन। बै समाव बे हालामाव दायना बुथारनाय, दायना दायनि फोथायनाय बे हाबाफारिया दंमोन। दासिमबो जोङो सम सम खोनानो मोनो। नाथाय फैनानै दिनै ओरैबायदि गोजोननाय मोनदों, बैफोर गामिनिफ्रायबो लैहोर लैहोर फैदों। थामहिनबा आङो सोंस्लुनानै बेखौनो मोनदों, दैदेनगिरिफोरा बेखौनो फोरमायदों जे दायना दायनि फोथायनाय, खोमसि फोथायनाय, बैफोर खोमसि फोथायनायफ्रा दायो एसे एसे जोबस्रांलांबाय आरो मोनसे गोग्गो समाज दानायाव, गावनि गथ'फोरखौ सोलोंथाइ होनायाव आरो मोनसे गाव गावसिनि आर्थिक अबस्थाखौ गोख्रों खालामनो बिथांमोना नाजादों। बे बिबुंथिखौ बिथांमोननिफ्राय मोनदों आरो आंबो बेखौनो खावलायदों जे जोङो बे नोजोरजोंनो आवगायोब्लानो जोङो देरहासारगोन। खोमसि फोथायनायखौ जोङो लाबाय थायोब्ला जोंनि हारिमु, जोंनि हारि, जायखौ माहारियारि आफादा फोथांनो नाजाबाय थादों, बे जोबस्रांलांगोन होननानै बेखौनो खावलायदों। आरो बिथांमोना दिनै जानजि खाफ्रानायखौ नुनो मोनदों। जासिगोन। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ सादु बिद्दानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381आव कल खालामनो हागोन।